Maharaja Rotak Bukatan Tongko ini punya assignment sal ini punya assignment sal no dulu sawito ini Maharaja Rotak Bukatan Tongko ini assignment sal no Kanimba Hospital DWF Yokunginai kaisa sidang tenang lagi जों बबाग्रानि आखाइमोन साननिफ्राय जों अरबिटेसन गिदिरावहा कन्ट्रलाराव बाग्लायानो गुदियाव बाग्लायानो हैनाय माबा कक्राबलायनाय बिसिनिनो जों बेनिफ्राय बाग्लायफैबाय अबनाव सानान महाराजा जोंनि लास्ट महाराजा बाइफर महाराजा गोथां दंखौ गोथां दंहैनाय बिनि हलंनाय आयगमानि दंखौ दैबगनि आयगमानि दंखौ बाय दिनै अखा दफानि अरगब जोंनि बिनि दारफोराव थांनानै जाय जायखाय कालांगि थांनांगौ जोंबो अबनाव नायो बदंसा जों बेयाव माने माने जोंनि रायजोआव दिनै हा दङ जों सायमान दिनै राजा दङ जों सायमान जों हानि भूमि पुत्रनि जों सायमान सायमानि सायाव जों फरायनानै दङ महाराजानि सुथिनो साबजाबथों जाय महाराजा दं जखौनो सायमानखौ अबनाव सानानै दङ जाय जखौनो जारा लेखा बासि जखौनो सानानै दङ महाराजानो आयुलाव जखौनो बिनाय जखौनो दियाय बायदि जों जारा हिन्दु जाय हिन्दुनि सुरिमा मतेश्वरी ख्रिस्टाननि सुरिमा मतेश्वरी जों DWF जोंबो सुरिलायनाय एबं सुरि दङ एबं सुरिलायो बबाग्रा जेन बिनि आयुकलाव बिनि दंफां बिनि अमाहायगोना आखाइ मासाल प्रति बसरनो अमाहायगो बिनि आखाइ मासाल दं ताय अरनि बिसेसके अरनि रुगिरबो खामो गासाखौ